बारनाया अरुणाचल थांगोना बोरै जाखो जेनेबा मालाफोर थां हेलौ लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर जोङो दायो मुरि जानो नागिरदों आरोना मानो होनना बुङोब्ला लोगोफोर गगा मोनबाय थाबा आरोना मुरि जानांगौ आरोना फानलु गोसा लगायनानै मुरि जायोब्ला गगा मोननायफोरा माने स्रां जाखायो आरोना हामखायो जोङो इदिनो जाबाय थाखायो गगा मोनबाथाय आरोना जेबो मुलि सुलि जानो गोनांथि गैया मुरि गोरानखौ एकदम थाव गोथां लगायनानै फानलु संख्रि होनानै जायोब्लानो गगा मोननाया हामखायो आरोना लोगोफोर आंथ' बिदिनो जायो आरोना दा लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय जों मुरि जानायखौ नै लोगोफोर दायो जोङो मुरिखौ लगायजोबखानाय आरोना नै गंगार दुन्दियाबो होलायलायदों माने जोङो दायो दंफां सायाव दं आरोना औवा सायाव लोगोफोरनि औवा बारियाव ओंखायनो माने बारा मोजाङै नुवाखै माबाफोरखौ बारा मोजां नुवाखै आरोना नै कालारफोरखौ बोरैबा नुदों जाला नोंना माबोरै टेस्टिं ना टेस्टिका लोगोफोरनि नारें बिलाइजोंबो जाबावो आरो नै नारें बिलाइजों जानांगौ आरोना हाइस गोथाव नारें मोदोमखायो आरोना टेस्टखा रामसिमोनहा बिराद माहाजोनलै बा गय बागानफोरा होत्स बेसेबां मोनोनो रामसिं गयाव दंनायालाय माबा दंलै 3 बिगा दंमोन गयालाय 2 लाख 3 लाखसो फैयोना माबा बोसोराव फार्स्ट टाइम थाइजेननाया दायो माबाल' फैदों 80,000ल' नेक्स्टनिफ्राय जासिगोन आरो ने नेक्स्टनिफ्राय दायो सेकेन्ड टाइम ना हिटलै हले रामसिंमोना मा बाइक लागोन होनदों नोङो खालमासि गय फाननानै ब्रा लागोन होननाय खोनादोंमोन आंलाय ओमफ्राय मुरि जाखाना दायो जों अबाव थानो नागिरदों जों माने आंथ' थाङा आरोना थांनोबा थाबो जानो हागौ ओमफ्राय नोंसोर थांगोन आरोना अबेयाव बोनगोन नाखौलाय अबेयाव बेयावब्रा बोनग्रा जायगा दं दान्दाजों आरो ने दा मोनायाव लोंनाय नामा नङालै लोंनायनि साटनि जागोनदां दा मोनानि बोनैसोब्रा दिनै बोथोर थान्दा थाखाय ने मा खालामनो थानो आरो बरिङालाय लोमजालागासिनो लोगोफोर मा खालामनो मुरि जानानैसो गगा मोननायफोरखौ स्रां मोनखायो आरोना नै जागासिनो दङ मुरि अरुणाचल थांगोना बोरै जाखो जेनेबा मालाफोर थांगोन ओरैनो प्लेनिंफोरा माबोरै प्लेनिंफ्रालाय साननैसो दंबावो थांगोनखौ माने खबर हरदों हरनायालाय माने साननैसोनि उनाव लांफैगोन जाहैदों आरोना मालिकआ ओमफ्राय थांनानै बेयावनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दुगा भिडिअ बानायसै गाजा नङा नंद्राया नंनायालाय खालामबा मोनगोन ना मोना अरुणाचलाव एकदमबारे हाजो थफ्ला बाय गिदिं भिडिअ बानायनांगोनलै ओंखाम साराय थौ बानानै आरोना बेलाथि बागानाव हिट जागोन ना हिट जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ माबायदि लोगोफोर एसे सापर्ट खालामनानै शेयार खालामलाबायना होदो थाबैनो 1K साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर मा होनना बुंबावनो आंनि जेनेबा साननाय आरोना लोगोफोर 1K जुदि साबसक्राइब जायोब्ला नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोगोन मटिफिकेसन लाइननिबो होननानै आङो आगोलनि थांनाय समफोरनि भिडिअबो बुंबोबाय थादों आरो मैया दाख्लैनि भिडिअबो आं मोनसे बानायदोंमोन आगारनाय जायाखै आरोना भिडिअखौ आपल'ड खालामनाय जायाखै भिडिअआलाय अलरेडि बानायखानाय एसे इडिटिं खालामनांगौ जायो नालाय लोगोफोर इडिटिं खालामनो टाइम मोनाखै आरोना ओमफ्राय आं आगारगोन आरो अरुणाचलाव थांगोना लोगोफोर थांगोन आरोना जोङो नोंथांमोना टेनसन खालामनाङा लोगोफोर साननै सानथामसोनि उनाव आरोना अरुणाचलाव थांगोन जोङो जेबो टेनसन खालामनाङा आं खोन्थाखाबाय नोंथांमोननो रायज्लायबाय होननानै अरुणाचलाव थांनानै बिदिनो गाजा अरुणाचलनि दै आरो हाजोफोरखौ नोंथांमोननो सब खोन्थाजोबगोन आरोना नाजागोन कालाकटां बेफोरनि जायगाफोरखौबो सब देखायजोबगोन लोगोफोर दायो जोंनि मुरि जागासिनो दं आरोना ओमफ्राय जोङो माने एसे मुरि जाबाथाय आरोना गगा मोननाया एकदम स्रां जाखायो आरोना गारामाफोर बिदिनो एसे नांथानाय मानाय गगा मोनबा जायो नालाय मुरि जाना होनांगौ आरोना फानलु गोसा होनो ओमफ्राय नारेंखौ हायोबाथ' नारेंफोर सेबना जानांगौ आरोना होमबाथाय मा जायो आराम जायो आरोना जिखुनु माने गगा मोनोब्ला गोरान बुस्थु जानांगौ आरोना मानसिया होमबाथाय गगा मोननाया हामनायनि चान्सआव थायो आरोना आंथ' गगा मोनबाथाय जेबो मुलि जाखाया लोगोफोर मुलि जानानैनो आंनि गगा मोननाया हामखायो आरोना स' लोगोफोर
दिनैनि भिडिअआ एसेखिनियानो जासिगोन आरोना ओमफ्राय आं दायो नै फंबायमोना माने ना बोननो थांगोन आरोना दान्दाजों बोनगोन जाहैदों आरोना केनेलाव दा बे ना बोननायखौ ससे देखायनोसै स' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ भिडिअ लादोंमोन माने जायोब्रा ना बोननायाव सासेया जोंना फंबाया बेरेजों जोजाबाय आरोना दा बेरे बिदैखौ हाननानै नाजों बोनसिगोन आरोना अबेयाव बोखो बोरो बेरेयालाय बोरो बिलाइ बेरे फिसासो इंखुर सिखाया गाजा माथो गैला ना दांग्रा ना दांग्रा गैला सेस खालामगोनलै नोङो बिरहमजोब्बाय नै सेस बिरहमजोब्बाय ओइ बाप बेरे सावबाय लोगोफोर नै बिरहमजोबदों बेरेया लोगोफोर आङो गरम मोननायखाय दायो न'आव फैबाय आरोना फंबायमोना नाखौ बोनगासिनो दं आरोना केनेलावनो आङो ना बोननायखौ भिडिअखौ बानायासै बेनिफ्राय फंबाया ना बोननाया बेरे अरजादों आरोना ओमफ्राय बेरे हानगासिनो दं आरोना आं दानि नोंसोरो नुखाबाय जानो हागौ बेरे सावनायखौ आं माने मोजाङै फुल भिडिअ खालामजोबासै आरोना लोगोफोर आङो गरमद्रायखाय न'आव फैबाय आरोना न'आव माने जेनेबा आं दा जि जायगायाव थादों बे जायगायाव फैबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेफोरबायदिनो सर्टकाट जालाबायबाय आरोना नोंथांमोना थेवबो नायसाबदो आरो नोंथांमोना नेबानो जाबाय आरोना लोगोफोर नेक्स्टआव मोजां मोजां भिडिअ फैबाय थासिगोन आंनियाव आं जेब्ला अरुणाचलाव थांगोन अब्ला नेक्स्टआव मोजां मोजां भिडिअ आं लाबोबाय थासिगोन आरोना लोगोफोर बेखिनियानो आरोना दिनैनि भिडिअआ नोंथांमोना माबोरै मोनदों भिडिअखौ नायखांनायनि उनाव कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै नोंथांमोना आंनो फोरमायहरबानो जाबाय भिडिअआ माबोरै जादों आरो लोगोफोर बाय बाय होमबा ना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन स' थेंक इउ लोगोफोर बाय बाय आरो आसा खालामो आं नोंथांमोनखौ थाबैनो आंनि इउटुब चेनेलखौ 1K साबसक्राइब खालामनो हागोन आरो आङो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोजां मोजां भिडिअ लाना फैगोन होननानै आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय आरोना नोंथांमोना आरो नेना थाबानो जाबाय स' थेंक इउ लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन मा खालामगोन नोंलाय ओमफ्रायलाय दं माथो थाइलेण्ड होखादोंमोन आं मबाइल दोननानै नङा देखायलांनो गाज्रि देखायगोन र' नों देखायगोन आं नोंनो जि माबाखौ नायदो बेखौनो नोंजों हामारा मानसिजों देलाय देलाय मानसिल' जाबाय थांसै न'आव जासिगोन बिसिना गाजालै नों मानसिया टेलेन्टेड होनना बुङो बिदिखौनो फात्ता मोनगोन आंखौ दा हमबा दारनि खालामखादों माथो आं ना जाबाय
सेरनै जागोन ना मासेयाव ना माला tuh bersih kali dah nama Weli kelas kerap nama warnanya माने